खुलुमबाय निउस 24 बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बरायना दिनैनि ब्रेकिं निउसजों आं बबिता बर'। सनाथि मायथाइ फालिनो गिबि खुन्थि गायबाय। उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायनि गिबि खुन्थि गायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा फैगोन बोसोरनि जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 26 जानुवारि खालाराव खाग्राबारि बियाबनि सिङाव नोलोबारि फोथाराव खुंफुंनो गिबि खुन्थिया गायसनबाय। बाथौ आर'जनि आलमजों गिबि खुन्थियाखौ गायसनजेननाय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि आनन्द राम दैमारि बिथाङा जानो गोनां सनाथि मायथाइजों लोगोसे खाग्राबारि दखरा बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि बोसोरसालि जथुम्माखौबो खुंजागोन। निउस डेस्क रिपर्ट निउस 24 बड'लेण्ड। दिनैनि गिबि खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय राव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय 18, 19, 20 आरो 21 2021 मायथाइनि जानुवारि दानाव जोङो सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय नैबे खाग्राबारि ओनसोलनि नोलोबारि होननाय बे गेवलां फोथाराव खुंनो थाखाय थि खालामदों। बेखौ लानानै जों दिनै सिगांग्रो इसोरखौ आर'ज खालामनानै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दा बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेतुके जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ 50 बोसोर जाफैबाय आरो बे 50 बोसोराव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै जारिमिनफोरखौ जोङो रनसायनानै आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ आरो जोंनि हारिखौ गेरेमसा महर गायसननायनि जा थांखिफोर दं बै थांखिफोरखौ मोजां रोखोमै बेयाव गुवारैनो सावरायनानै हाबाफारिखौ रनसायनो हानाय जों मोनसे हाबाफारि हिसाबै जों लादों आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय गोलाव समाव हारि हिसाबै थांना थानायनि जि गोजोन मोनसे मा बुंगोन आबहावा, बे आबहावाखौ जोङो बेनि गेजेरजों जोंनि रायजोनि गेजेराव जों मोनसे मेसेज हरनो हानाय मोनसे जि थासारि बेखौ जोङो बानायनो थाखाय थाम थिम खालामदों। मानो होनब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव मोनसे संग्राममोन, आलादा रायजो दाबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोगोसेनो NDFBनि 34 बोसोर संग्राम खालामनाय हाथियार लानायनि सोमावसारनाय बियो थुंगे फैबाय। दा बेनि गेजेरजों जिहेतुके जोङो फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि मोनसे परिबेक बेखौ बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों जिल्लायाव मोनसे आरोबाव मोनसे गेरेमसा मोनसे परिबेकखौ जों दानो हागोन बेखौ आसा खालामदों आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' समाजाव बा जोंनि हारियाव जिहेतुके सोलोंथाइनि हारा जोबोद खम, बेनिखायनो जों बे सेमिनारनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जा फरायसाफोर बा बर' समाजनि गेजेराव मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि जा माने इभुलुएसनखौ जोङो खालामनानै जोङो मोनसे हाबाफारिखौ रनसायगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय मिशन क्वालिफिकेसन होननानै बिमुं होनानै खामानिखौ मावबोदोंमोन। बेखौ एखे रोखोमैनो आरोबाव जोंनि जिल्लायावबो मोजां रोखोमै जाफुंसार जाहाथे मावफुंनो हानायनि जोङो सावरायनाय सेमिनारफोरखौ लादों। आरो जिहेतुके दिनै प्रिथिबियाव मोनसे एग्रि जि एन्टारप्रेनियर, बे एग्रि एन्टारप्रेनियरा दिनै जायगा मोनबोदों आरो बे गोलाव समाव जों थांना थानो थाखाय जिहेतुके एग्रि सेक्टराव जोङो खामानि मावनो थाखायबो जोंनि फैबाय थानाय जिखिनि आनइमप्लयड जेनेरेसनखौ बोरैहाय बे एग्रि सेक्टराव खामानि मोनफुंनायनि सुबिदाफोरखौ जों बानायना होनो हायो बेनिबो सायाव जों सावरायनो थाखाय थि खालामदों। लोगोसेनो जोंनि जा नखर उद्योग, बे नखर उद्योगफोरखौ बोरैहाय प्रमट खालामनो हायो बेनि सायावबो जोङो मोजां रोखोमै सेमिनार लानानै जों सावरायनो थाखाय बे गल्डेन जुबलियाव थि खालामनाय जादों। आरो लोगोसेनो जोंनि समाजाव दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बैसोआ 50 बोसोर मोनफैबाय। बे 50 बोसोराव जिखिनि साबखांनांगौमोन बेनिख्रुइ अधिक आरोबाव मोजांसिन साबखांहोबावनो हानायनि जाफैबाय थानाय समाव जोङो सावरायलायनानै समाज बेरेखा खामानिफोर आरो समाजाव थानाय जि गोरोन्थि खामानिफोर दङ बेफोरखौ गासैबो बोस्रांलायनो हानाय जोंनि जेनेरेसननो जों फोरमायनो थाखाय नाजादों। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। रायजो राजानि बाहागोखौ माबोरैहाय लुबैयो? जोङो आसा खालामदों बेयाव more than 3 लाख मानसिफोरखौ गेदारिं जागोन होननानै जोङो खालामदों। बेनिखायनो जोङो बेयाव नेसनेल आरो रिजनेल मोननैबो बेयाव थागिबि मानसिफोरखौ लाफानानै जोङो कालचारेल एक्सचेन्ज मोनसे हाबाफारिखौ लागोन। जिहेतुके बिनि गेजेरजों मोनसे मोजां हमन्डया गायसननो हायो, सोमोन्दो गायसननो हायो, बेखौ उद्देश्यजों जों बेखौ लादों। बेनिखायनो जों बेयाव आरोबाव मोनसे बेखौनो लाफाबावनाय जादों जायखौ जों एग्जिबिसन, बे एग्जिबिसननि गेजेरजों जोंनि जिखिनि थुलुवा बेयाव थानाय कालचारफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे मुलुगनि जिखिनि सोलोंनो गोनां आरो गोदान टेकनिक जिखिनि
बिगियाननि जिखिनि मावफारि हाबाफारिफोर दङ बेफोरखौ बै एगजिबिसनाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों फैबाय थानाय जाखांफुनाय फरायसाफोरनो दिन्थिनो थाखाय थि खालामदों। बेनिखायनो फरायसा गारजेन समाजनि मानसिफोर गासै रायजो राजाफ्रा बेयाव गेदारिं जागोन हिसाबै जोङो more than 3 लाख मानसिफ्रा जोङो बेयाव गेदारिं जागोन होननानै जों आसा खालामनाय जादों। जोंनि गल्डेन जुबुलिया अर्थात सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खालारा फैगौ 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 21 खालाराव थि खालामनाय जादों। रायदाव आफादनि आफादगिरि दावबायसा बर'नि फोरमायनाय राव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइनि दिनै जोंनि खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय नैबे नोलोबारि फोथाराव खुंनो लादों। बेखायनो दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो दिनैनि नैबे गाहाय खुन्थिया गायसननायनि गेजेरजों आङो उदालगुरि जिल्लानि गासैबो हारि माहारिनि गुबुन गुबुन आफादाव थानाय गासैबो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, मोनसे हारिनि सम्पति। बे सम्पति हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो अनसायनांगोन। बेखायनो फैबाय थानाय 18, 19, 20 आरो 21 जानुवारि 2021 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जानो गोनां आरो खुंनो गोनां बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जायफ्रा गावखौनो गायसननो हाबाय बिथांमोना जाहाथे एसे एसे राङारि अनसुंथाइ होनानै हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै जाफुंनो हायो। आं बानजाय आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय दिनैनि नैबे समाव बेखौ खावलायहरो। बेनि थाखाय माने सानब्रैनि जे हाबाफारि जागोन बेखौ बाजेट बेसेबांसो माने खालामनाय जादों? जोङो 30 लाखनि सायाव एसे खालामनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बेयाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों। फरायसाफोरनि, आबादारिफोरनि, फालांगिरिनि गुबुन गुबुन आयदायाव जोङो सेमिनार लानाय जादों। दा बे सेमिनाराव जोङो गुबुन गुबुन जायगानि फुंखा सुबुंखौ जों लेंहरगोन। दा बे हिसाबै बिथांमोननि थांलाय फैलायनि खरसा थाबाय, जानाय थानायनि खरसा थाबाय। बे हिसाबै जोङो आरो जिहेथु दायो मुवा माने बायदिसिना बायदि बेसेनफ्रा बांबाय, दा बे हिसाबै जों बाजेटखौ 30 लाखनि सायाव जोङो लानाय जादों। बेसेबां माने बिगा हा बेहाय आवग्रिगोन? नैबे मेन पेन्डेला 15 बिगा हा दङ। बे 15 बिगा हाखौ जोङो मेन पेन्डेल हिसाबै जों बानायनो नागिरदों। दा बेयाव जोङो टारगेट खालामदों बे सानब्रैयाव 5 लाख सुबुङा जाहाथे थुबुर जानो हायो। बेवहाय जोंहा एगजिबिसनबो दङ। गुबुन गुबुन माने हारिमुनि दिन्थिफुंनाय बायदिसिना हाबाफारि जों बेहाय लाफानाय जादों। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.